बड'लेण्डआव जोंनि हान्जानिफ्राय थांनाय मासनिफ्राय खौसेथि आरो गोजोननि मोनसे रेलि जों जेरावबो खालामदों। दा दिनै चिरां जिल्लायाव बे खौसे आरो गोजोननि रेलिखौ जोङो लानाय जादों। दा बेवहाय रोजा रोजा सुबुंफ्रा फैना बाहागो लाफैदों। बड'लेण्डआव 2020 मायथाइयाव गोजोन लाबोनो थाखाय, हारि माहारिनि गेजेराव खौसेथि लाबोनो थाखाय जोङो सरकार दानायनि थाखाय हाबा मावदोंमोन। आरो सरकार दाखांनानै दायो जोङो फिन बड'लेण्डआव गोजोना जाहाथे अराय सम थायो, हारि माहारिनि गेजेराव खौसेथिया अराय सम थायो, बिनि थाखायनो जोंजों लोगोसे गुबुन गुबुन हारिखौबो लाफानानै जों रेलि खालामदों। आरो फैबाय थानाय समाव बड'लेण्डआव जौगानायनि खामानि मावनो थाखाय गासैबो हारि माहारिया खौसे थानांगोन। आरो बेखौनो लानानै UPPL मडेल अफ पलिटिक्सआव जोङो गोजोन, खौसेथि आरो सोरगिदिं जौगानायनि थाखाय हाबा मावनो थाखाय जोङो फिन खेबसेबाव समायखिरा लादों, जाहाथे इयुनाव बड'लेण्डखौबो भारतनि जायखिजाया जौगानाय ओनसोल बायदि जोङो गायसननो हायो। गौरव गगৈ बिथाङा जिहेतु BJPनि हेंथा, दा बे हिसाबै बिथाङा जायखिजाया बाथ्राखौनो बुंगोन। जोंनि खोथाखौ जोंसो मिथिगोन, दा नंखायनो नैबे समाव गौरव गगৈ बिथांखौ आं जेबो बुंनो सानाखै। बिथाङा गोदानै बड'लेण्डआव पलिटिक्स खालामनो फैदों आरो बिथांनि हान्जाया बड'लेण्डआव बेबायदि जेबो गोख्रों नङा। बिथांनि हान्जाया नैबे समाव जास्ट बड'लेण्डआव जागायजेनदोंल'सो। दा बिथांमोना इयुनाव नुगोन जे बिथांमोननि गोहोआ बेसेबां। हाग्रामा महिलारिया बुंदोंदि UPPL पार्टी एबारनि बिसायख'थिया 3 नाम्बाराव थागोन होनदों। दा बिथांनि मा साननानै बे बाथ्राखौ बुंदों? बे गावनि बाथ्राखौ बुंदों। गाव एबार 4थि नाम्बारावसो थागोन। जोंथ' 1थि नाम्बाराव थागोन, मानोना जोंहा मालाबाबो खमायाखै। 2015आव 7 जोंहा देरहादोंमोन, 2020आव 12 देरहादों, आरो एबार बियो 24निख्रुइ बारा जाहैगोन। बेखौ मिथिगौ बिथांमोना, बिथाङाबो मिथिगौ। दा नंखायनो बिथाङा उल्था बुंदों जे बिथाङा दिनै थांनाय खनसेयाव 17 देरहादोंमोन आरो एबार 7 देरहागोन ना देरहाया सन्देह दं।